फाय लोगोफोर आं मान्दे खानो नै फोथाराव मोसौआनो जाना गालांजोब्बाय मान्देखौबो मान्दे खानि मोसौआ जालांजोब्बाय मोजां मोजां मान्दे मोसौआनो जालांजोब्बाय नै मान्दे मैगंखौ जा मोजां मोजां दंमोन मान्देया थोस मोसौखौ बाव खाना दोननानै जाहोलांजोब्बाय मान्देखौसो मोसौखौ खाना दोननानै बेयाव मोसौ खाफैदों दानि हारसाया गोबोरखियाबो लददासे दङ बाहाय थोस थोस सेस जालांजोब्बाय जा मोजां मोजां रोदोमदोंमोन लायो गैला गोरलै गोरलै रोदोमदोंमोन मान्दे खादोंमोन आं मोसौआ साफा खाना दोनना जालांजोब्बाय जा गोरलै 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 रोदोमदोंमोन मैया दिनै गैला जा गोरलै गोरलै रोदोमदोंमोन दहाय फुङाव जा मोजां मोजां रोदोमनाय नुदोंमोन गैला हा बिदिनो जाबाय थाबाय नै गैला जा गोरलै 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 खिलिदोंमोन मान्देया मान्दे मान्दे खानो ना बिथिं फै ओरै सेर सेर औ नङाबा ओरै फैदो ओइ जोंनाथिं ओरै फैदो बिराद दंमोन मोसौआनो जालांजोब्बाय गासै
माया सेरसे फैबानो जायो गोरानसो अ सिनेमाबो बानायदों